गोजोन फुंबिलिनि रादाबाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै 2020 मायथाइनि 1 सेप्तेम्बर। फैदो होमबा गुबै आयदायाव। बजालि जिल्लानि सिङाव थानाय पबनपुर बियाबनि AIUDFनि MLA फनिधर तालुकदार बिथाङा गावनि बिबानखौ रिजेन होबाय BJP दोलोआव हाबनायनि आगोलावनो। गसाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौनो एरेस्ट खालामनाय जायो। गासै बाजाराव गान्जानि बेसेना 1 कौटिनिबो बारा जागोन होनना मोनथिनाय जायो। गसाइगाव पुलिसानो खौरां मोननानै श्रीरामपुर गेटआव चेकिं खालामनाय समाव गंसे ट्राकनिफ्राय बेफोर गान्जाखौनो बोखांनो हायो। ससियेल मिडियायाव गले गले सानफ्रोमबो भाइरेल जानाय जाथाया लावदुम, जेम्स आरो गेमस्रि। लावदुमा फोरमायथिनाय बायदिब्ला गेमस्रि आरो गावनि मोजां मोनलायनायाव नखरनि जेबो हेंथा गैया होनना फोरमायथियो। जेम्सआसो गले गले भाइरेल खालामबाय थादों होनना फोरमायथियो। आरो लावदुमनि असि बिदा बाबुल कुमार बर'आ जेम्सखौ थांखिनानै इयुनाव बिदि खालामनाय जायोब्ला आयेननि राहा लागोन होनना फोरमायथियो। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामदो। होमबा दिनैनि रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।